बे दैया दैबाना जानाया दिनैजों सानथाम जाबाय। नोंथांमोनहा बे दैबानायाव माबायदि खस्थ' थांनानै दङ? जोंना खस्थ'आ दा न' बां लोमजोब्बाय आरो बे माइ दै जाग्रा लोंग्रा सोरनाबा सोमबाय, सोरनाबा खुनुरुखुम बासायनानै बैसां लुयै लुयै दोनबाय आरो जायफ्रा गारि मोसौ गारि दङ बिसोरो एसे साइडआव दोनहैथ'बाय दा। आबादा माबायदि खहा जादों? आबादा जों दा गायनाय अबस्थायाव दंमोनथ', गायजेननायसो दासो। सोरनाबा बिगानै, सोरनाबा बिगाथाम, सोरनाबा बिगाब्रै बेबायदि गायबायमोन आरो। खोथियाफोरा खहा जादों नामा? खोथिया दा फबजोब्बाय। औ। दा बेखौ नोंथांमोनहा मा खालामगोन? जोंथ' दा मा उफायबाव, दा बे दैया रानाब्लाथ' गोदानै फोनोब्लाबो गदाय जानोसै। आरो फारसेथिं बे जोंनि जि माइ गायग्रा हा, बेखौ 1 फुट, 1.5 फुट, 2 फुट, अबावबा 3 फुटसिम बाला फबबाय। बेखौ जों दा एवनानै गायनोबो समभाग गैला। सरकारनिफ्राय मा आसा खालामदों? दा सरकारा जुदि जोंनो अनसुंथाइ हराब्लाथ' जोङो बेयाव मावनायनि सुबिदा गैखाला। आरो फारसेथिं लकडाउन। फारसेथिं लकडाउन, फारसेथिं जोङो बिदिनो आबाद मावनानैसो जायो। नोंथांमोननि गामियाव बेयाव बेसेबां घरा दा एफेक्ट जादों? जोंनाव दा बाव बांसिन एफेक्ट जानाया बे आंनिफ्राय 50% जाबाय। 57 नखर दं आरो जोङो। 57 नखराव 50% थाङोब्ला 27 नखरा माने एखे गोबां खहा जाबाय आरो। बे दैबानाखौ होबथानायनि माबा मोनसे बेब'स्था दङ नामा? दैबानाखौ होबथानायाथ' जों दा बे ओरैनो जा हायो एसे बासायो खोमा होननानै जों औवा लांनानै दा बैयाव एसे दाननायनि खायदा लादों। सरकारखौ मा खावलायगोन? सरकारा जुदि JCB हरोब्ला एसे दैखौ साइड खालामनानै जुदि दानहरोब्ला बे जोंनि गामिनि बे दै लोमनाया बासायगोन आरो। बे दैबानाया प्रत्येक बोसोराव जायो नामा? प्रत्येक बोसोराव जायो, खिन्थु अभार फ्लादआ थांनाय बोसोर आरो देग्लाय बोसोर। बारानिफ्राय बारा बांसिन? बारानिफ्राय बारा। जानायालाय गोबाव बोसोर जाबाय, खिन्थु बेबायदि खैफोद सिमायाव बोहैयाखैमोन आरो। मानि थाखाय जायो? बे मेन जानाया जाहैबाय बै भुटान हाजोनिफ्राय माखासे बिराद दै जरना जरनि दंमोन आरो। बेखौ मा खालामबाय भुटान सरकारा, भुटान गभमेन्टआ, बिसोरो बबेबा बबेबा साइडनि दैखौ बे बुहुरनि जिल्लायावनो साइड खालामना हरजोब्बाय आरो। जै अखा हाबाय जोंनाव अभार फ्लाद जाफैबाय। आरो मोनसेया जाहैबाय बैयाव देवस्रि बिड अफिस दङ, फरेस्ट अफिस, बे खाथियाव मोनसे ब्रिज दङ। बे ब्रिजआ ड्रप सिस्टेम। बेनिफ्राय दाना अभार फ्लाद जायोबा बे ब्रिजआव दंफां लाइफां नांथानानै जोंथिं नारखोनानै अभार फ्लाद जायो।